channel ni sini jauh agam rakno. Ini bosho 22 तारीख Agust 2025 Sabung. Ini Sabung na sini jauh sikla rakno tuyoi. Agartala ba tabang maam saya sini parti ni panas kapal lainnya. विशेष खालायै 2009 इसनि सिनि थै थांजाक सारेन्सि देबबर्मानि नेतृत्वे प्रत्येक इसिवनो 23 आगस्ट आबुनो जों पालायलाय फैयो 1984 सालनि 23 आगस्टआव जों एडिसि मानमानि सालनो रुगैनो 2009 इसनि ताबु पदन्त जों जरा आईपीएफटी बदल नियमै सेपारेट स्टेट टिप्रालेण्ड साननाय रक जों प्रत्येक बोसोरावनो आबुनो बेस खालायै टिप्रालेण्ड डिमान्ड दे आइकाबा स्टेट बुड डिमान्ड दे आबुनि प्रोग्राम न पियै कोनो एक समय आगरतलाबा कोनो एक समय खमरंग कोनो एक समय दिल्ली जंतर मंतर अबाहाय खालायै जों प्रत्येक बोसोरनिफ्राय 14-15 बोसोरसिम कन्टिन्यू अबाहाय मुभमेन्ट खालायो दाख्लैबो हायनो 2016 दिनै आगरतला आस्ट्रबल मैदानाव जों आईपीएफटी मास रैली डे मास गैदारिंग प्रोग्राम अब जों फाइनाली थांखालिबो 2016 सारा त्रिपुरानि बर' आगरतला बुथुम लायका आईपीएफटी मास गैदारिंग जराव कम्युनिस्टनि सरकार दंमोन जराव कम्युनिस्टनि केडार रखबाय दिनै गोबां रैलियाव फैनो रखनायाव परे जेबाबे अत्याचार फायजाखा आक्रमण फायजाखा 2016 नि परे दिनैहायनोहाय 2025 तार माने प्राय 8-9 बोसोरनि परे जों आगरतलाव हायनोहाय थायो सेंट्रली only IPFT ni organized by सारा त्रिपुरानि टिप्रालेण्ड हामजानाय दं टिप्रालेण्ड साननाय दं आलादा राज्य दाबि खायनाय दं जों खानानि सालाखौ बुथुमलायनानै दोनबाय जों थांलाय दङ सुदु बुथुमलायमोन सिनिया दाख्लैनि दिनै 2025 नि स्टेट हो डिमान्ड डे नि गैदारिंग नि प्रोग्राम अब देशा जुगागु गंनाय दिनै ऑल इंडिया ने सेपरेट स्टेट सामने रखने का प्लेटफॉर्म कम नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट आरोनी सिने ऑनरेबल जनरल सेक्रेटरी सीनियर एडवोकेट एस सानियाल महाराष्ट्र नि विदर्भ साननाय रक ए नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि जनरल सेक्रेटरी और खनानि सिने सेंट्रली गैदारिंग नि चीफ गेस्ट संथायनाय और दिनै सफायजाक आगरतलाव और ताबो प्लान लावै दङ खनानि सिने टाइम नि जराव प्रोग्राम नि टाइम नि जराव बच्चे प्रोग्राम पार्टिसिपेट खाई सेकेंडरी हिसाबै खानानै सिनि प्रोग्राम नि बिसिंथियै मास गैदारिंग नि बिसिंथियै जों सिनि भारत हादरनि मंत्री बख्र खायखाबा ऑनरेबल प्राइम मिनिस्टर न एड्रेस खालायै जै ऑनरेबल होम मिनिस्टर गवर्नमेंट ऑफ इंडिया न जों एड्रेस खालायै थ्रु सिनि ऑनरेबल गवर्नर नि बिसिंथि खालायै जों खायसा मेमोरेंडम सबमिट खालायनाय only memorandum agenda was sudu single agenda no tongnai जों त्रिपुरानि टिप्रासारा टिप्रालेण्ड नांगौ आलादा राज्य नांगौ ओ आलादा राज्यनि बागै आईपीएफटी 2009 दिनै दाबो पदन्त जों मुभमेन्ट खालाय दङ आबोनि डिमान्ड नथियै आबोनि मेसेज नथियै आबोनि खरां नथियै जों गवर्नरनि दिनैबो दिनै मेमोरेंडम सबमिट खालायजानाय only कायसा डिमान्ड नथियैनो सेपारेट स्टेट टिप्रालेण्ड नांगौ जों आ डिमान्ड नथियै गवर्नरनि दिनैबो दिनै मेमोरेंडम सबमिट खालायजानाय जों एपइन्टमेन्ट अलरेडी मोनजाक एपइन्टमेन्ट नाजाक सो आबोनि बागै दिनैबो बेलायखाना जात सिक्ला रक खातम खाजाक खायै दिनै फ्लेग गायनाय दंलायो आं गभर्नमेन्ट मुसुंगु सिनेटि प्रहासनि जात जखरना एवरी पॉलिटिकल पार्टी रखना दिनै नानि दिनै जे टिप्रालेण्डनि दाबिना दियै स्टेट हो डिमान्ड डे नि सेलिब्रेशन दियै ए आईपीएफटी नि जे अर्गानाइज खालायमानि दियै जों जातनो आगरतला साफ्रोम
আগরতলানে হয়েছে কাঞ্চনপুর, আগরতলানে হয়েছে গন্ডাছড়া, আগরতলানে হয়েছে সোনাमुरा चारिदिकनि सिनि IPF रक जतन फाइनाय जों आसा खालायो खनाव सिनि गाहाम गेदेरें हमनाय सिनि तिप्रालेनि खरांना जों दैबैसिया भारत सरकारनि खानिव जों दैबैसिया खरां उसाव गुनानि बागै सारा तिप्रानि तिप्रासाव खानानि सिनि अर्गानाइज खालायखानिव जतन फाइनाय जतबो तियारंनाय दङ एक समय जरा IPF यादारि थांजा अरक दाबो जतन IPF दैसिया मुख हमनाय दंलायो IPF नि दिगिबो फाइलाय दंलायो सालब्रमनो जयनिं फाइदाबि दङ जानंलाय दङ तो आबोनि बागै जों जतननो खानानि प्रग्रामनि बागै एडभान्स आं एज ए IPF नि खरगसा मेम्बार अंगै खरगसा एसिस्टेंट जनरल सेक्रेटारि अंगै आं जतननो मोस्ट वेलकाम खालायो जतननो बाय सुबाय हामजाना बाय खानानि सिनि मास गादारिं वा लाखसाखौ आबोनो मेसेज खानानि बागै एनि वान्डार अफ एबिसि फैयै नरगो फाइसा फाइसा पेसाना निजे जे बाहासे जतन करना खानानि प्रग्रामनि बागै खा खालामनाय लाखसाखौ जतन फाइनाय अबसि मानो फैनो सोंथिनि साल फुंनि सिमिनो दिनै साफुं जों जतन टाउन एरिया सराउंडिंग जत मानसा जरासे सिनि पार्टीनि मानानो जों प्रत्येक गली गलियाव फोसाबनानै बागै गाबोनो चाइल्ड लाइफ सामक थांलाय दंलायो आरो सिनि जत सिख्ला रखना स्पेशली सिनिबो सिख्ला रखना बालायखना हामबाय माय अफारो सिनि नाहरमुं तिप्रालेनि समाय थांमाने अब ताबुगो सिनि सिख्ला रक अगियाखौ हमनानैबो कगिया थिनांगोबो कगिया जतफान पदक तिप्राले सिख्लायनि आसा हमनि बागै तिप्रालेनि बागै जरा तबावा समाय थाङै अंखरजाग्रा बरना आं गोबाङानो मुसुलु केबो ता पगबायदि खानानै साला सोंथायैसा आइनो हाय सिनि सारे सि बर्मा दै थांमाने याबोल फना जों जरा थांनाय रक जतन ताबाक्सा था थांजा या प्रिबाक्सा खायो जों खानानै साला हाय केबैसा फरां बाक्सा खाय मालाय लायनाय अबनि बागै जों दाबो बिनि साबो जों एक लाइक दा बना फैनो जों नायनो प्रिपारेसन नालाय दं